संग्रानि सिथ्रिया महाय थाजोबो हो ओंखाम संग्रानि सिथ्रिया महाय थाजोबो सब समाय सिथ्रि आरो बियो साला बिराद जाबाय आंलाय बे गथ'आ सिथ्रि मोजां मोजां हाननानै होयो आङो नोंखौ आखलखौ सोलायना सोलाया आखलखौ सोलायना सोलाया आखला सोलायनोबा सोलाय सिथ्रिफ्रा साफा सुफा खालायनानै सुनानै दोनफिन मिथिबाय हाजोआ हरोसै आं बाराबा So hi everyone, welcome back to my channel Binita B Lifestyle नोंसोर बयखौबो दिनै खेबसे बरायफिनबावबाय दोस्तों आप सभी को मेरे चैनल में फिर से स्वागत करती हूँ तो लोगोफोर दिनै जोंहा जागोन मैथा बांगालजों दाउजों आङो माने हुदांसा मालायनि इन्ट्र होनायाव बुंनो मा दिगदारि बिलाय मा बिलाय हाजोआ फालतुआ So लोगोफोर आज Oh no बेनि थाखायनो बावबाय आं तो लोगोफोर दाउजों मैथा बांगालजों दिनै जागोन बेखौनो ओमफ्राय संनायखौनो दिनै आङो देखायनोसैलाय बयबोथ' मिथिखाजोबो रोंखाजोबो थेवबाबो आं संनायखौनो दिनै नायनोलाय ओमफ्राय जोंहा माने बयबो मैथा बांगालखौ जाजोबा माने बाबाया बांसिनानो जाया मैथा बांगाल तो बेनि थाखाय दाउखौ एवनांसिगोन आरोखि ना तो ओमफ्राय सुइटिनोबो एवनांगोन तो दालिबो बानायगोन आरो ओमफ्राय नैबे हाजोआ फाल्तु खालायगासिनो दं आंनि खालामनायाव तो आंनि वीडियो नायनो इंटरेस्टेड बा लोगोफ्रा नायलांबाय थाबानो जाबाय अगर आप लोग मेरे वीडियो देखने के लिए इंटरेस्टेड है प्लीज एंड तक जरूर देखते रहिएगा तो मैं अभी सब रेडी कर लेती हूँ तो नहीं मैथा बांगाला लोगोफोर ये है केनेफ रोजेले की ही कैटेगरी का है बट रोजेले से ये खट्टा थोड़ा कम है और किसी किसी में खट्टा तो होता ही नहीं है तो इसको केनेफ को मैठा बांगाल बोलते हैं और रोजेले को तो मैठा गजा बोलते हैं और ये वाला जो है चिकन तो लोकल वाला है केनेफ के साथ चिकन के साथ आज बनेगा तो मैठा बांगालजों दाउजों बानायनोसै होमबा गोदानोसै साफा खालायनानै लानोसै आरोखि ना哎呦我的妈！ जोङो सुनानै लाजोबबाय ओमफ्राय बेदरा बेल' ओंखाराखै आरोखि ओमफ्राय माने बाबाया मैथा बांगाल जाया नालाय स' बाबा ओमफ्राय सुइटिनि थाखाय आलदा एक्सट्रा दोनबाय नैबेहाय बेदरखौ ये स्वीटी की और पापा का यहाँ पे रख दिया और ये वाला जो है हम लोग का है और मम्मी जो है वो आजकल मतलब अभी मतलब चिकन और मछली नहीं खा रही है तो मम्मी का जो है दाल है और केनेफ के साथ ये जैकफ्रूट चिप्स के साथ बनेगा मम्मी का इसको मैंने बॉईल कर लिया था इसको अभी थोड़ी देर बाद मैं यहाँ पे केनेफ का पत्ता डालूंगी माया जाहैबाय दामानि ना बेदर जायाखै नालाय माया बेखायनो मा होनो मैथा बांगालजों खान्थाल बेगरजों एसे थप थप खालायना होनोसै आरोखि ना दालिजों बेखौनो जाथोंसै माया ओमफ्राय बाबानाथ' सुइटिजों बाबाजों दालिजों दाउ एवनाय जासिगोन ओमफ्राय जोंहा मैथा बांगालजों दाउजों संख्रिगासिनो दङ मेडाम
अभी जो है मम्मी का मीठा बंगाल और खंडल बेगोर सब्जी हो गया है। अभी हम लोगों का बना लेते हैं। मानी खंडल बेगोर मीठा बंगाल से तो जाबाय दाइबार जोंनि संनायनि पाला। भाई है ना। हाँ हो गया बस। इसको अभी अच्छे से बॉईल होने दूंगी। मैं जंग उठी से ओंख्रिया आंना मोनबाय लोगोफोर। केनेफ और चिकन का करी हो गया है। जितना भी गर्मी के वजह से जॉन्डिस वॉन्डिस आमाई मननाई क्या मननाई हुआ सब चला जाएगा इस चिकन सूप के खाने के बाद। तो मैथा बांगाल ओमफ्राय दाउ बिदै लोंनानै फुरा आमाय मोननाया खारसाबजोबथोंसै आरोना। बरिया जाखाबाय। ओंखाम जानोसै। ओंखाम उखैबाय। ना जाथारसिगोन नोङो। मोजां मोनथारदों। Mami be banduan nang ni nang ni. Banduan nang ni nang ni. Ang ni. Mami ko tak sanjay. Sanjay. 1, 2, 3, 4, 5. Lugar 5 tana. Arma bibo ko amukia. Hapor. Ayo di ma. Bena जानसिबासो जाखायो बायदिसिना बिखायो। जानसिबासो एखमबा पापर होननानै बिगोन ओमफ्राय एखमबा बै पापरटारखौनो बियो ओमफ्राय एखमबा बराफोरखौ पापर होननानै बियो आरोखि ना बे आलुनि बरा कफिनि बरा बिदि आरोखि। दे जादो मामि। जादो मामि। बाबा लायाखै र'। नों पापरखौ खावबाय आं दे। No. I don't believe that. No, I do. Papa bisa naik. Hama, đi ra đua cái này vậy này lại. À rồi, chicken cổ. À chicken chả bạn. Để cái đó đi. Hey. Terus maaf kita bertanya. Tapi tak omit speaker ni. Bisa speaker tak? Bisa speaker kau boleh buat. Mana ni kita ada mana kita ada kita ada. Ada macam pula nak bisa buat tengok boleh mau. Dia tak pitch kalau ni kau. Dicoba kan tidak deh. Mungkin ada langsung. थ' दा आं जाखांबाय लोगोफोर दा ब्लगखौ बेयावनो फोजोबनोसैलाय लोगोफोर आज का ब्लॉग यहीं पर खत्म करती हूँ नेक्स्ट ब्लॉगाव लोगो मोनफिनगोन नेक्स्ट ब्लॉग में फिर मुलाकात होगा तब तक के लिए बाय बाय एंड थैंक यू फॉर वाचिंग।